मानोना आङो सालायजों आरज खालामोब्ला आंनि जिउआ आरज खालामो। आं जेब्लानाखि सालायजों आरज खालामो आंनि जिउआ आरज खालामफायो। नाथाय आंनि गोसोआ बेयाव बाहागो लाया। मा होनदों? आंनि गोसोआ बेयाव बाहागो लाया। आं आरज जुदि खालामोब्ला आंनि जिउआ आरज खालामफायो। जिउआ, नाथाय आंनि गोसोआ बेयाव बाहागो लाया। मानो? बे जे आङो सालायजों आं जे गुबुन राव रायबाय, बे रावआव आंनि गोसोआ हाबहैनो हायाखै। मानो? आङो गुबुन रावखौ आं निजे बुजिया। बेनिखायनो पाउला बेयाव बाथ्राखौ आंनि गोसोआ बेयाव बाहागो लाया होननानै बुंदों। अथच आं खुलुमबाय, नोंथांमोन साफ्रोमखौबो आंनि बे चेनेलाव बरायनानै लाग्रोबाय। प्रभु जिसु ख्रिस्टनि मुङै साफ्रोमनोबो आंनि गोसो गोरबोनि अननाय आरो खुलुमनायखौ आङो जासिहरबाय। दिनैनि टपिकखौ आं लादों, गुबुन राव रायनानै आरज खालामब्लाल' गोथार जिउ मोननायनि फोरमान जायो नामा? आरो गोथार जिउ मोनोब्लासो इसोरनि रायजोआव हाबनो हायो नामा? बाइबेला बिनि सोमोन्दै जोंनो मा फोरोङो बे बिसयै जोङो नायनि। जहननि 3 अध्याय 5 पदआव जोङो नायनि। जिसुआ बुंफिनबाय, नंथारगौ नंथारगौ आं होनो, दै आरो जिउजों सारिजाफिनाब्ला रावबो इसोरनि रायजोआव हाबनो हाया। बेयाव जिसुआ बुंदों, दै आरो जिउजों, दै आरो गोथार जिउजों गोदानै जुदि सारिजाफिनाब्ला इसोरनि रायजोआव हाबनो हानांगौआ पसिबोल नङा, इम्पसिबोल। रावबो हाबनो हानाय नङा। बे बाथ्राखौ जिसुआ रोखायै बुंदों। अब्ला जोंनियाव जुदि गोथार जिउ गैयाब्ला आरो जों गुबुन राव रायनो हायाब्ला जों मा सोरगो रायजोआव हाबनो हानाय नङा नामा? जोंनि गोसोआव आरो गोबां फोथायारिफोरनि गोसोआव बे मोनसे सोंलुआ जाखांफैयो। बेनिखायनो बिनि सोमोन्दै बाइबेला मा क्लारिफिकेसन होयो बेखौ जोङो फिरि फिरि नायलांनि। मानोना जोङो इसोरखौ सिबिनानै आरो जोंनियाव जुदि गोथार जिउ गैया होननानै बुङोब्ला आरो गोथार जिउ गैयाब्ला इसोरनि रायजोआव हाबनो हायाब्ला बेसेबां गिदिर जोंनियाव मोनसे सोंनाय, मोनसे सोंथिया जाखांफैयो। पेन्टेकस्टनि दिनाव जिसुनि सोलोंग्राफोरा जेब्लानाखि गोथार जिउजों सुफुंजायो अब्ला बिसोरो माबादि मालायनि माथोफोर रायदोंमोन जों बेखौ नायनि। थिनहरजानायनि 2 अध्याय 3 जोङो नायनि। आरो अरनि सालायफोर बादि बिसोरजों नुजानानै थख' थख' जानानै बिसोर साफ्रोमनिबो सायाव थाफैबाय आरो बयबो गोथार जिउजों सुफुंजाबाय। आरो जिउआ बिसोरनो बुंनो होआमोन बादि बिसोरो मालायनि माथोफोरजों रायनो हमबाय। गोथार जिउआ बिसोरनो मोनसे गोहो सक्तिखौ होबाय बिसोरनियाव फैनानै आरो बिसोरखौ गोथार जिउजों सुफुंनानै आरो बिसोरनो मालायनि माथोफोर रायनो होबाय, बिसोरनो अधिकार होबाय, बिसोरनो गुबुननि माथोफोर, गुबुननि राव रायनो थाखाय बिसोरनो अधिकार होबाय। मा राव? जुदायारिफोर, संसारनि मोनफ्रोमबो हादरनि बयबो फोलेरनि खुलुमग्रा मानसिफ्रा जेरुसालेमाव थांदोंमोन। संसारनि गासै पृथिबिनि मोनफ्रोमबो हादरनि, गासैबो देशनि, बयबो फोलेरनि, गासिबो जाथिनि खुलुमग्रा मानसिफ्रा जेरुसालेमाव थांदोंमोन। गुबुन गुबुन हारिनि। जेब्ला बे दावरावखौ खोनायो अब्ला गाजा गोमजाया ज' जानानै गल' जाबाय। मानोना बिसोर साफ्रोमबो गाव गावनि रावजों बिसोरखौ रायनाय खोनादों। गुबुन गुबुन जाथिफ्रा बिसोरखौ गुबुन गुबुन रावनि, गुबुन गुबुन भाषानि रायनाय अर्थात बुंनाय बिसोरो खोनाबाय आरो बेबायदि बुजिबाय। रासियान, चाइनिसआ चाइनिस,
बेबायदि गुबुन गुबुन गावबागाव हारिनि रावजों रायनाय खोनाबाय आरो बिसोरो गोमोहाबनानै सोमोनांनानै होनबाय, नैबे मानसिफ्रा बयबो गालिलारि नङा खोमा। अब्ला जोङो साफ्रोमबो माब्रै जोंनि माथोफोरजों रायनाय खोनाखो? पार्थियारिफोर, मेन्दियारिफोर, इलामारिफोर, मेस'पटामिया, जुदाय आरो कापाडकिया, पन्टुस आरो एसिया, फ्रुगिया आरो पाम्फुलिया, मिसर आरो कुरेनेनि थिङै लिबियाननि माखाफोराव थाग्राफोर आरो बेयाव थानाय रमारिफोर। बेयाव मा मा जाथिनि मानसि आरो मा मा जाथि एबा हारिनि मानसिफ्रा खोनादों बेखौहाय बेयाव मेनसन खालामदों। थ' बिसोरो गुबुन गुबुन गावबागाव जाथिनि राव रायनायफोरखौ बेयाव खोनाहैदों आरो बुजिदों। नाथाय जोंनि गिर्जाफ्राव, जोंनि प्रेयार खालामनायफ्राव गुबुन माथो राव रायग्राफ्रा ना गिर्जायारिफ्रानो बुजियो ना गावनो बुजियो। नै दानि गुबुन राव रायग्राफोरनि आर'ज खालामनाया, गुबुन राव रायनानै आर'ज खालामनाया गिर्जानि गुबुन गिर्जायाव गुबुन हारि फैयोब्लाबो बिसोरो बुजिनानै थाङा एबा बुजिया। नाथाय बेयाव बाइबेलाव होनाया गुबुन गुबुन जाथिनि खोथा एग्जाम्पल हिसाबै जोंनि बर'नि गिर्जायाव एसामिस मानसि फैयोब्ला जोङो बर'नि बुंनायखौ बै एसामिसनि बुजिहैनांगोन। आरो जों खोथा बे एसामिस गिर्जायाव जों थाङोब्ला एसामिसआ गुबुन राव रायदोंब्ला बियो एसामिस राव रायोब्लाबो जों बर'नि बुजिनांगौमोन। नाथाय बाइबेलाव एक्जाक्टलि बिदिनो जादों। मोनसे राव रायदों, नाथाय गावबागाव जाथिनि, गावबागाव हारिनि रावजों बिसोरो बुजिनो मोनदों। बिनि सोमोन्दै पाउला 1 करिन्थनि 14 एकनिफ्राय मारै बुजायदों गुबुन राव रायनायनि सोमोन्दै जोङो फरायनि। नोंसोरो अननायखौ होसो। नोंसोरो जिसुनि ओरैनो होनायफोरखौ हामलाय। बांसिन नोंसोरो नाबिनि समान बुंनो हानाय बादि। नाबिनि समान, सासे नाबिया मा बुङो? जेब्लानाखि सासे नाबिया प्रफेसि होयो, बे प्रफेसिया फुलफिल जायो। मारै? बियो बे नाबिया गाव गोसो जानानै बुङा, इसोरा बेनो बुंनो होयो। आरो इसोरनिफ्राय फैनायखाय बियो जे प्रफेसि होयो, बियो जेरोखम नाबि बायदि बाथ्रा बुङो, बियो फुरा जायो आरो बियो जाफुङो। मानोना सालायजों बुंग्राया मानसिफोरनि सिगाङाव बुङा। जाय सालायजों बुङो बियो मानसिफोरनि सिगाङाव बुङा, इसोरनि सिगाङावसो। बेयाव मोनसे बाथ्राखौ पाउला बुजायदों। जायनाखि सालायजों बुङो, बियो सालायजों बुंग्राया मानसिफोरनि सिगाङाव बुङा, इसोरनि सिगाङावसो। माने मानसिफोरनि सिगाङाव गावखौ इसोर भक्त होननानै बिदि बुंलाबाया। जाय अरिजिनेल इसोर सिबिग्रा, बियो इसोरनि सिगाङावसो बियो गावनि सालायखौ बाहायो। गाव इसोरनि सिगाङावसो धोरोमिया दिन्थियो, नाथाय मानसिफोरनि सिगाङाव नङा होननानै बेयाव पाउला बुंदों। मानोना रावबो बिनिखौ मिन्थिया। रावबो मिन्थिया। बियो होखमाजानायफोरखौ जिउजोंसो बुङो। सिक्रेटलि नोङो इसोरजों जुदि इसोर भक्तब्ला, इसोर सिबियारिब्ला आरो इसोरखौ जुदि सालायजों बुंबायब्ला, मानसिफोरनि सिगाङाव बुङालासिनो
इसोरजों क्ल'ज रिलेसन थाबायब्ला इसोरा बेनो हुखमानाय गोहोखौ होयो। माखौ गोहोखौ? नाबि बादि बुंनायनि गोहोखौ। नाथाय नाबि बादि बुंग्राया मानसिफोरनो लुखांनाय आरो बानजायनाय आरो गोहो खालामनायनि थाखाय बुङो। नै, जेब्लानाखि सासे मानसिया मानसिफोरनि सिगाङाव ओरैनो बुङालासिनो गाव हारसिङै इसोरजों क्ल'ज जानानै आरो इसोरजों जुदि बे गोहोखौ होखमा जायोबा, आरो बे होखमानाय दानानो जाहैबाय, सक्तियानो जाहैबाय नाबि बादि प्रफेसि बुंनाय। आरो बेबायदि प्रफेसि खालामनाया गुबुन सासे मानसिनि थाखाय जुदि प्रफेसि बुङोब्ला बियो खामानियाव होयो। बे बाथ्राखौ बेयाव बुंदों। सालायजों बुंग्राया गाज्रिखौ लुखाङो, नाथाय बेबादि सालायजोंल' बुंग्राया गाज्रिखौसो लुखाङो, बिल्ड खालामो, गाज्रिखौल' दायो। बे बाथ्राखौ बेयाव बानजायदों। आङो इस्सा जाया नोंसोर बयबो सालायफोरजों बुंनाय बादि। पाउला बेयावहाय गावनि एपिल खालामनायखौ बुंदों। मानसिफ्रा जाहाथे सालायजोंल' जाया, नाथाय बांसिन नोंसोरो नाबिनि समान बुंनाय बादि, नाबिजों समान बुंनाय बादिखौसो हास्थायो। नाबि बादि बुंग्राया खुगाफोरजों बुंग्रानिख्रुइ देरसिन। जायनाखि खुगाफोरजोंल' बुङो, जे भाषाफोरखौ, जे बुंनाय रावफोरखौ गावबो बुजिया, गिर्जायारिफोराबो बुजिया, नैबे खोथाखौ बुंदों। बिनिफ्राय देरसिन माया होनदों? नाबि बादि बुंनाया बिनिफ्राय देरसिन। बिखौ बिजिरनानै होब्ला गासै गिर्जाया लुखांजानायखौ मोननो हागोन। बे नाबि बादि बुंनायखौ बिजिरनानै होयोब्ला गिर्जाया लुखांजागोन होनदों। नाथाय बिदा फंबायफोर, आङो दानो खुगाफोरजों बुङै बुङै नोंसोरनियाव थांब्ला आङो नुजाहैजानाय नङाब्ला, मिन्थिनाय नङाब्ला, नाबि बादि बुंनाय नङाब्ला, फोरोंनायजों नोंसोरनियाव बुङाब्ला आं नोंसोरनो मा मोनदेरहोनो? पाउला बेयाव मा बुंदों? खुगाफोरजों बुङै नोंसोरनियाव थांब्ला आङो नुजाहैजानाय नङाब्ला, मिथिनाय नङाब्ला, नाबि बादि बुंनाय नङाब्ला, फोरोंनायजों नोंसोरनियाव बुङाब्ला आं नोंसोरनो मा मोनदेरहोनो? खुगाजोंल' आङो बुंबाय थानानै, सालायजोंल' आङो बुंबाय थानानै नोंसोरनियाव जुदि आङो थांनानै फोरोंहैयाब्ला नोंसोरहा मा लाब जागोन? नैबे बाथ्राखौ पाउला बुंदों। बेबादिनो जिउ गैयालाबानो बुंग्राफ्रा सुफुंब्लाबो बंब्लंब्लाबो दामनायफोरा गुबुं आरो स्रा स्रा जायाब्ला सिफुंजों नङाब्ला बंब्लंजों दामजानायखौ माबोरै मिन्थिनो? जिउ गैयालाबा बुंग्राफ्रा बंब्लंब्लाबो दामनायफोरा गुबुं आरो स्रा स्रा जायाब्ला सिफुंजों नङाब्ला बंब्लंजों दामजानायखौ माबोरै मोनथिनो? बेयावहाय दामनाया स्रा स्रा जुदि जायाबा बंब्लंजों दामजानायखौ माबोरै मोनथिनो होनदों। मानोना बिगुलाबो स्रायै निसानखौ होआब्ला सोर दावहा नांनायनि थाखाय थामथिम जानो? बेयाव मा बुंदों? जुद्धनि जे फेम्फा दामो, बे फेम्फा दामनानै आरो निसानखौ जुदि थिखोआब्ला, फेम्फाल' दामनानै जुदि निसानखौ थिखोआब्ला बे सोर जुद्ध नांग्राफ्रा रेडि जानो? सोर जुद्ध नांग्राफ्रा ओंखारनो, थामथिम जानो? बे बाथ्राखौ पाउला बानजायदों। नैबे फेम्फा दामनाया बिगुलखौ होनदों आरो बे बिगुला बाथ्रा राव रायनाय, नैबे राव रायनायखौल' होनदों।
नाथाय खामानि मावनाया जाहैबाय, खामानि मावनो अर्डार होनाया जाहैबाय नैबे निसान थिखांनाय, फिरफिला थिखांनाय। आरो जेब्ला फिरफिलाखौ थिखियो अब्लासो दावहा नांनो थाखाय रेडि जायो, ओंखारो, बेखौ बुंदों। बेबादिनो नोंसोरबो खुगाजों आलथुवा बाथ्राखौ बुङाब्ला बुंनायखौ माबोरै मोनथिनो? मानोना नोंसोरो बाराव बुंगारनाय बादि जागोन। ओरैनो बाराव बुंगारनाय बादि जागोन। जानो हागौ संसाराव एसेबां बायदिसिना रावफोर दङ, बेफोरनि मोनसेबो माने गैयै नङा। पृथिबियाव जेसेबां राव दं, गासैबो रावफ्रा गावबागाव रावनि माने दं। आरो जाय रावखौ रायगोन, जाय रावजों नों गिर्जायाव बुंगोन, बे एफा बुरजा हाजारनि रावजोंबो गोरोबै जुदि भाषा बुङोब्ला, अब्ला बे रावखौ गुबुन हारिनि मानसिया गिर्जायाव हाबनानै जुदि फंसेबो बुजिलाङाब्ला मा मुलाम्फा? बेखौनो बुंनाय जादों। बेनिखायनो आङो रावखौ बुजियाब्ला आङो बुंग्रानि सिगाङाव परदेसि आरो बुंग्राया आंनि सिगाङाव परदेसि जागोन। मानोना जों जे गुबुन रावजों जोङो आर'ज खालामगोन, प्रार्थना खालामगोन, आरो बै खोनासंग्राया जुदि थोबसेबो बुजिलाङाब्ला बियो आंनि थाखाय परदेसि जागोन, बा बिनि थाखाय आङो परदेसि जागोन। मानो? खारन आं जे गुबुन रावजों आर'ज खालामदों, बै मानसिया बुजियाखिसै, बुजियैखाय परदेसि जाबाय। आरो आङो जे रावजोंहाय गुबुननि राव रायदों, पृथिबि हाजार हाजारथा रावनि बिथोराव मोनसेबो रावजोंनो गोरोबै राव, अब्ला बे रावा बुंगारनायल', बाराव बुंगारनायल'। पाउला बेखौ बुंदों। नोंसोरो बेबादिनो नोंसोरो जिउनि ओरैनो होनायफोरखौ हामब्लायोब्ला गिर्जानि लुखांजानायनि थाखाय उसिग्लायनो हास्थाय। बेनिखायनो खुगाजों बुंग्राया आर'ज खालामथों, बियो बिजिरनो हानाय बायदि। माने जोङो आर'ज खालामोब्ला जोङो खुगाजों बिजिरनो हानाय इजि रावजोंसो आर'ज खालामनो थिनदों। मानोना आङो सालायजों आर'ज खालामोब्ला आंनि जिउआ आर'ज खालामो। आं जेब्लानाखि सालायजों आर'ज खालामो, आंनि जिउआ आर'ज खालामफायो। नाथाय आंनि गोसोआ बेयाव बाहागो लाया। मा होनदों? आंनि गोसोआ बेयाव बाहागो लाया। आं आर'ज जुदि खालामोब्ला आंनि जिउआ आर'ज खालामफायो, जिउआ। नाथाय आंनि गोसोआ बेयाव बाहागो लाया। मानो? बे जे आङो सालायजों आं जे गुबुन राव रायबाय, बे रावआव आंनि गोसोआ हाबहैनो हायाखै। मानो? आङो गुबुन रावखौ आं निजे बुजिया। बेनिखायनो पाउला बेयाव बाथ्राखौ आंनि गोसोआ बेयाव बाहागो लाया होननानै बुंदों। अथच आङो आर'ज खालामबाय, आंनि जिउआबो खालामफाबाय, नाथाय आंनि गोसोआ खालामनो हायाखिसै। अब्ला बियो मा जाखो? जेबो मिनिं गैया। आङो जिउजों आर'ज खालामगोन, नाथाय आङो गोसोजोंबो आर'ज खालामगोन। आङो जिउजों आर'ज खालामगोन आरो गोसोजोंबो आर'ज खालामगोन। आङो जिउजों मेथाइ खनगोन आरो आङो गोसोजोंबो मेथाइ खनगोन। बियो पेरालाल थांनांगौ, ज'। नङाब्ला नोङो जिउजों बाख्नायोब्ला मिथिरोङि मानसिफ्रा नोंनि हामबाय होननायाव माबोरै आमेन बुङो? नङाब्ला नोङो जिउजों बाख्नायोब्ला मिथिरोङि मानसिफ्रा नोंनि हामबाय होननायाव माबोरै आमेन बुंनो? नोङो जे भाषाजों आर'ज खालामबाय, जे भाषाखौ गुबुन रावबो बुजियाखिसैनो, होमबा
बेयाव बुजियालासिनो बेजों लोगोसे माब्रै आमेन होनफानो बे बाथ्राखौ स्पस्ट' पाउला बेयाव बुंदों। मानोना बियो नोंनि बुंनायखौ मोनथिया। नै नों मा होननानै आर'ज खालामदों, खारन गुबुन रावनि रावजों आर'ज खालामदों, नों जेबो मोनथिया बेखौ बुंदों। नोङो मोजाङै हामबाय होनोब्लाबो गुबुनहा हेफाजाब मोननाय नङा। नों मोजाङै हामबाय होनोब्लाबो बेयावहाय गुबुना हेफाजाब मोननाय नङा, हेल्प मोननाय नङा, जेबो हेल्प जानाय नङा, मुलाम्फा जानाय नङा। आङो नोंसोर बयनिबोख्रुइ बांसिन रावफोरजों बुंनायखाय आङो इसोरखौ हामबाय होनो। नै गुबुन रावजों पाउलाबो रायोमोन, गुबुन रावजों। बे नङा जे गुबुन रावजों राया, गुबुन रावजों रायो, खिन्थु गुबुन रावजों रायनाया मा? बै गुबुनारि। बेयाव गोबां दहाय जों माबायाव थोनहरजानायनि 2:3-10 जे फरायदों, गुबुन गुबुन हारिफोरनि। आरो पाउला 1 करिन्थियानाव जेसेबांनाखि मानसिफोर दंमोन, बे मानसिफोरनि मादाव बयनिफ्राय बांसिन गुबुन राव रायनो रोंग्रा पाउला बेखौ बेयाव सिखार लादों। बयनिफ्रायबो बांसिन रावफोरजों बुंनायखाय आङो इसोरखौ हामबाय होनो, इसोरखौ बाख्नायो। आन्थाय गिर्जायाव आङो 1,000 बाथ्राफोरखौ गुबुन माथोफोरजों बुंनायनिख्रुइ बुजिनो हानाय फंबा बाथ्राफोरखौ बुंनो इच्छा जासिनो। मा होनदों बेयाव पाउला? आङो गुबुन राव 1000था बेयाव गिर्जानि सिङाव आङो बुंनायनिफ्राय आङो फंबाल' बाथ्रा बुंनानै जुदि आरो बै गिर्जायारिफोरखौ बुजिहोनो हायोब्ला बेयाव बांसिन मोनदेरनाय, बे बांसिन साबसिन जागोन होनना बुंदों। आङो गुबुनफोरखौ फोरोंनो हानाय बायदि सरल भाषा, फंबाल' मोजां भाषा, गुबुन 1000था गुबुन राव बुंस्लायस्लाय बे खोथाखौ बुंदों। बाहायफोर, गाज्रि बिसयफोराव गथ'फोरबादि जा। गाज्रि बिसयफोराव गथ'फोरबादि जा। गथ'फ्रा माबादि जायो? डन्ट केयार, आरो जेबो सिरियास लाया, आरो दसेनो लेमफिनो। बेबायदि जा गाज्रिफोराव। बिजिरनायाव राजोबनाय जा। बिजिरनाय, सिन्था खालामनाय, नैबे खेत्रआव मिसुर जा होननानै बुंदों। आयेनाव लिरनाय दं, मालायनि रावजों बुंग्राफोर आरो गुबुनफोरनि गुस्थिफोरजों आङो बे हादरनि मानसिफोरखौ होनगोन, आरो बेबायदिब्लाबो बिसोरो आंखौ खोनासंनाय नङा। फोरबोआ बिखौ होनो, इसोरआ बेबायदि होनो गुबुन रावफोर रायग्राफोरखौ। बिनिखायनो गुबुन रावफोरजों बुंनाया फोथायग्राफोरनि थाखाय हांखो नङा, फोथायैफोरनिसो। मा होनदों? गुबुन रावफोरजों बुंनाया फोथायग्राफोरनि थाखाय हांखो नङा होनना बुंदों। फोथायग्राफोरनि थाखाय हांखो नङा, फोथायैफोरनि थाखायसो। माने जायफोर बाप्तिस्मा मोनबाय, जायफोर जिसुखौ मोनथिबाय, जायफोर जिसुनि फल'वार जाबाय, नैबे जिसुखौ फोथायग्राफोरनि थाखाय गुबुन रावा नङा होननानै पाउला बेयाव बुंदों। बाइबेला रोखा रोखा बुंदों। बे हांखो जाया, फोथायग्राफोरनि थाखाय हांखो जाया। नाथाय जायफोर फोथायाखै, जायफोर जिसुखौ मोनाखै, बिसोरनि थाखायसो बे गुबुन रावा, बिसोरनि थाखायसो, फोथायैफोरनि थाखायसो होननानै बुंदों। नाथाय बेबादि बुंनाया फोथायैफोरनि थाखाय नङा, फोथायग्राफोरनिसो। आरो जायफ्रा प्रफेसि खालामो, बे प्रफेसि खालामनाया फोथायैफोरनि थाखाय नङा, फोथायग्राफोरनि थाखायसो। जायफ्रानाखि जिसुनि फल'वार, नैबेसोर बादियासो बे नाबि बादि बुंनाया, प्रफेसि होनाय नाबि। बेखौनो पाउला बेयाव स्पस्ट' बुंदों।
आरो 23 बेनिखायनो गिर्जामानिया दाबसेयाव ज' जायोब्ला आरो बयबो गुबुन गुबुन रावफोरजों बुङोब्ला आरो मिथिरोङैफोर नङाब्ला फोथायैफ्रा हाबोब्ला नोंसोरो बोरदों होनानै बिसोरो बुंनाय नङा खोमा। जोंनि गिर्जाफ्राव जोङो गुबुन रावफोरजों आर'ज खालामनानै दावराव दावसि जोंनि गिर्जानि सिङाव गुबुन गुबुन रावजों जाय जेरै हायो जोङो आर'ज खालामोब्ला आरो जोंनि गिर्जाफोराव गुबुन गुबुन हारिफोरनि मानसिफोर जुदि फैयोब्ला अब्ला बिसोरो मा बुजिलांगोन बे बाथ्राखौ बेयाव बुंदों। आजिखालि जोंना खोथा जोंनि गिर्जाया टाउन गेजेराव आरो बेयाव गुबुन गुबुन हारिनि मानसिफोर गिर्जा हाबो। जोङो बर'नि गिर्जा खालामो आरो बर'नि आर'ज खालामो आरो बे बर'नि आर'ज खालामनायावनो गुबुन हारिनि जों सोदेरो। गुबुन हारिनिया मा बै गुबुन हारि जाय फैदों बै बुजिनांगोन। नाथाय बै बुजियै आरो गावबो बुजियै भाषाफोरखौ जुदि जोङो बुंनानै आर'ज खालामोब्ला बै गुबुन हारि जे गिर्जायाव हाबफैदों बेहा जेबो मुलाम्फा जानाय नङा। नाथाय बयबो नाबि बादि बुङोब्ला आरो सोरबा फोथायनाय गैयि नङाब्ला मिथिरोङै हाबोब्ला बियो बयजोंबो मिथिजायो, बियो बयजोंबो बिजिरजायो, बिनि गोसो सिङाव थाखोमानायफ्रा नुजाहोजायो। नाबि बादि खारन फोथायग्राफोरनि थाखाय नाबि बादि बुंनायखौ होयो होनना बुंदोंना। आरो जेब्लानाखि नों नाबि बादि मोनसे प्रफेसि बुंगोन, नाबि बादि बुंगोन, अब्ला बै फोथायै मानसिया हाबदोंब्ला बियो मा जागोन आरो बेबादिनो बियो खुग्लुबनानै इसोरखौ खुलुमनानै खोथागोन, नंथारगौ इसोरा गमामा नोंसोरनि गेजेराव दं होननानै सिमान लागोन। मा जायो नाबि बादि जेब्ला प्रफेसि होयो? जेब्लानाखि नाबि बादि प्रफेसि होनायनि दानखौ इसोरनिफ्राय मोनो अब्ला बे सासे मानसिनि गोबां गिर्जारिफोरनि गेजेराव सासे मानसिनि नाबि बादि प्रफेसि जुदि बिनि सायाव होयोब्ला बियो मा होनगोन होनदों? बियो होनगोन नंथारगौ इसोरा गमामा नोंसोरनि गेजेराव दं होननानै सिमान लागोन। बेयाव मोनसे प्रफिट जागोन, मुलाम्फा जागोन। इसोरनि रायजोआव, इसोरनि रायजोनि थाखाय सासेबाबो एरगोन, सानैबाबो एरगोन। नाथाय जोङो गुबुननि रावजों गावबो बुजियै बैबो मानसिबो बुजियै जुदि जोङो रायोब्ला बेयाव जेबो मुलाम्फा जानाय नङा। मानोना पेन्टेकस्टनि दिनाव जिसुनि सोलोंग्राफोरनाव गोथार जिउ जेब्ला सुफुङो बे समावहाय गुबुन गुबुन हारिनि राव रायनाय जादोंमोन। आरो बाइबेला दिनैहाय बेयाव क्लियार स्पष्ट बुंबाय मा बेनि उनावबो जोङो गुबुन राव रायनाय रायनानै आर'ज खालामब्लाल' गोथार जिउ मोननायनि फोरमाना जायो नामा? जों बे सोंनायावनो दङ ना जोङो बे सोंनायनिफ्राय स्पष्ट जाबाय, क्लियार जाबाय? नोंथांमोना बाइबेलनिफ्राय स्पष्ट मोनथिखाबाय। बेनिखायनो आंनि चेनेलनि जेसेबांनाखि आंनि साबस्क्राइबारफोर दं 362 जन बे फिसा चेनेलाव नोंथांमोना दरखार दं होननानै साननानै जुदि साबस्क्राइब खालामबायब्ला आं बे 362 जन साबस्क्राइबारानो आंनि मिनिस्ट्रिनि एबा आङो बेखौनो मोनसे आंनि गिर्जानि फेमिलि होननानै आङो साननानै लादों। जा सासे सानै नायो, खारन इसोरनि रायजोनि थाखाय इसोरनि गोथांनि बाथ्राखौ जोङो प्रसार खालामनांगौआ सासेखौब्लाबो जों नागारनो नाङा। सासेल' नायोब्लाबो जोङो बिनि थाखाय जोङो गाहाम बाथ्राखौ खिन्थाथारनांगौ। जोङो बेखौ खिन्थानो नांथारगौ। मानो? नोंथाङा जुदि सानोब्ला जे आंहाबो बिदा फंबाय
दङ बिसोरबो खोनाथों। जेरैहाय धोनि गेदेरा बुंदोंमोन आब्राहामखौ लासारखौ थिनहरदो, आंहा संसारावहाय साबा फंबायफोर दं बिसोरनो खिथाहै। जुदि नोंथाङाबो सानोबा आंनि बिदा फंबाय, आंनि खाथि खालायाव थानाय बिदा फंबायफ्राबो इसोरनि बे गाहाम बाथ्राखौ मोनथिनांगौ होननानै जुदि सोरबा सानोब्ला, नोंथांमोना सानोब्ला बे भिडिअखौ बै मानसिनिसिम हरोब्ला नोंथाङा बे इसोरनि बाथ्राखौ प्रसार खालामनायाव हेफाजाब होनाय बायदि जागोन। जेरै संग्राया संबाय, बन जगायग्राया जगायबाय, संख्रि फानलु जगायग्राया जगायबाय, ओंख्रि ओंखाम, बेबायदिनो इसोरनि मिनिस्ट्रि, इसोरनि रायजोनि थाखाय मावनाया बेबायदि। अब्ला नोंथांमोन 362 जन 362 जन साबस्क्राइबारफोरनि थाखाय आरो आंनि भिडिअखौ नायग्राफोर नोंथांमोन साफ्रोमनिबो थाखाय आरो आंनि लाइफनि फेमिलिनि थाखाय जों गुसुङै आरज खालामनि। नोंथांमोना बे भिडिअखौ आरो बे इसोरनि गाहाम बाथ्राखौ फोथायनायजों जुदि नायदोंब्ला अन्नानै नोंथांमोनाबो मेगन मेसेबफादो आरो जिउजों लोगो लाहरदो नोंथांमोननि गावबागाव फेमिलिनि थाखाय। जोङो आरज खालामनि। गोथां मनखौ आफा इसोर नोंखौ दानो हामबाय होनदों। मानोना फोरबु बे गुसुं नोंनि गोथांनि बाथ्राखौ जे आङो चेनेलनि थाखाय आङो एडिट खालामबाय, रेकर्डिं खालामबाय फोरबु, बे भिडिअखौ आङो इउटिउबाव हगारनोसै आरो आंनि जे फेमिलि 362 जे साबस्क्राइबार आरो नन साबस्क्राइबारफोरनिसिम जे भिडिअआ थांगोन, बिथांमोन साफ्रोमनिबो जिउआव बे मेसेजआ खामानि होयो। मानोना फोरबु बेफोरो नोंनि रायजोनि थाखायनो आरो बिसेस करि नोंनियाव गथायबावदों जायफ्रा जिउआव गांदों आरो जायफ्रा गावखौ जिउआव हावरिया होननानै सानदों, नोङो बिसोरनि थाखाय गसंगोन, नोङो सिमान लादों। बेनिखायनो फोरबु बिथांमोन नायग्रा साफ्रोमनिबो जिउआव नोङो खामानि मावदो आरो बिथांमोननि न'खराव, फेमिलियाव नोङो बोर होदो, आशीर्बाद खालामदो, बिथांमोनखौ नोङो जिउजों दैदेनदो आरो फोरबु नोंनि गोथांनि बाथ्राफोरनि सायाव नोङो बोर होदो। बेफोर गासैबो बाथ्राफ्रा गरफा गरफा बेगर, गोग्गो बेगर जानाय बायदि आरो बेफोरो रज'नाय बायदि, फोरबु फिथाइ थायनाय बायदि। फोरबु आंनि जिबनावबो नोङो आशीर्बाद खालाम। आङो गोबां बेस्थ'तानि गेजेराव समाव आङो भिडिअफोरखौ हगारनो हाया जायो। बिनि थाखायनो फोरबु नोङो बोर होदो जाहाथे आं नोंनि गोथांनि बाथ्राफोरखौ आङो बे चेनेलनि गेजेरजों आङो मावफुंनो, प्रसार खालामनो हानाय बायदि। मानोना फोरबु बेफोर गासैबो नोंनि रायजोनि थाखायनो। बे गुसुं आरजखौ गथायबाय नाजारेन जिसुनि मुङै। आमेन। गड ब्लेस इउ अल। गोजोन्थों।